Hai लोगोफोर नै आं दिनै न'नि बारियाव बेरायदों लोगोफोर नै बारिया आंहा गय बारिया नै नायदो लोगोफोर गया देरहांबाय जोबोद समायना नुदों गय बारियाव हाबनानै जोबोद गोसोखौ मोजां मोनदों लोगोफोर नायदो नै बारा गोबाव नांलिया थायथारसिगोन गया नोंसोरबो गायनो हागोन लोगोफोर गायदो लोगोफोर नोंसोरबो सोरबाफोर गायनो सानदोंबा गायनानै ला गय गायनायाव खहा गैया गया गायनानै दोननांगौ गायनानै दोननानै एसे एनै हाग्रा फोसाबना होबानो जायो बारा इसेबां खस्थ' खालामनांगौनि खोथा गैया लोगोफोर गायदो गासिबो जोङो हाफोरखौ गोबाङानो ओरैनो दोनो ओरैनो दोनस्लायस्लाय गयफोरखौ गायनानै लादो नै गोबां दङ गया ओरैबो दङ ओरैजाय हनै ओरैजाय साबो दङ गयजों लोगोसे साबो दं आरो नै ओरै साहाबो दङ गयानो गोजा बिनिफ्राय गय बारि आहाबो गायबावनांगौ दसे गायजोबनो हायाखै गायबावगोन 2 बिगासो गायबावनांगौ दोङो नायलांबाय थादो लोगोफोर नै गया थायसिगोन माखासे थायबाय बे गयखौ आं माखासे बे थायजेननाय दासो थायनायफोरखौ आङो 2017आव गायनायमोन नै थायबाय फिथाइ दङ हनै नायदो हनै बे थायजेनबाय माखासे थायबाय बिदिनो माखासे थायथ'वाखै माखासे फिसा फिसा लोगोफोर गयनि गेजेरजों गोबां थाखा खामायनो हायो नोंथांमोनाबो गायदो इसेबां खस्थ' खालामनांगौ गैया गयखौ गायना दोननानै बोसोरनैसो हाग्रा फोसाबना होब्लानो जाबाय हाग्रा फोसाबनायनि उनाव बियो बोसोरनै बोसोरथामखौ हाग्रा फोसाबबानो बियो हारसिं देरखागोन बेयाव हासार माबा मोनसे होनांगौनि गोनांथि गैया मेडिसिनफोर होबाय थानांगौनि गोनांथि गैया जास्ट गया जुदि बिजौआव गय बिजौआवहाय जुदि बिलाइया लावनो रोङि थुबजाजा जानानै थायोबा बेयावहा संख्रिखौ थफ्ला खालामनानै गोजौआव बिलाइनि गोजौआव थिखांना दोनबानो जाबाय अब्लानो मालाय गया बे संख्रियानो गयनि बे थुबजाजा खानायखौबो बेनो फोसाबखायो लोगोफोर बेवहाय गयाव इसेबां मेडिसिननिबो गोनांथि गैया हासारनिबो गोनांथि गैया लोगोफोर गायनांगौल'सो गायनानै एसे एनै जोथोन लाबानो जाबाय लोगोफोर स' ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोनाबो गाय ओरैनो दोनस्लायस्लाय हाफोरखौ नै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ' नायग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों।